स्पीकार बिश्वजित दैमारी सार, गोविंद बसुमतारी सार सानैनि गेजेराव जों मोनसे कल्ड वार नुनो मोनदों। थारैनो इलेक्शन फैगोनखायसो बेबादि जादों नामा मिथिया, नाथाय लासै लासै जेब्ला इलेक्शना खाथि खाथि सफैबायना लासै लासै मोनसेया मोनसेखौ डेमेज खालामनो नाजानायखौ जों नुनो मोनदों। बिश्वजित दैमारीया जाय लाइजामखौ हरदोंमोन बै लाइजामखौ लानानै गोविंद बसुमतारी बिथाङा जाय प्रेस कनफारेन्स खालामदों बेनिफ्राय जों साधारन पाब्लिकआथ' बेखौल'सो बुजिना मोनो इलेक्शन फैगोनखाय ब्लेम पलिटिक्स सोरखौ बोरै गाहायाव लांनो हायो बेसो स्टार्ट जाबाय आं बेबायदि बुंगोन। स' जियानो जाया मानो साननैसो सिगांनिफ्राय जों बे बाथ्राखौ सानबोनो हादों जे इलेक्शन फैबाय नालाय बेवहाय माखासे रोखोमनि राजखान्थि गेलेनाया स्टार्ट जाबाय। मोजांबाबो गाज्रिबाबो मा जायो राजखान्थिनि समाव गासैबो गुबुना गुबुनखौ डाउनाव दोननो नाजाखायो। बेनिखायनो जानो हागौ बेनिनो मोनसे फिथाइ बियो। गोविंद बसुमतारी बिथाङाबो काउन्सिल सरकारखौ एसे गाहायाव दोननाय बायदि मोनबाय नालाय, इउपिपिएलनि सरकारखौ गाहायाव दोननाय बायदि मोनबाय नालाय मा खालामबाय बिबो प्रेस कनफारेन्स खालामबाय आरो ओरैबायदि बुंदों गावखौनो बिटिआरनि बा बिटिसिनि स्पेसियलिस्ट दिन्थिनो नागिरदों होननानै स्पिकार बिथांखौ बुंगारगारबाय। स' स्पिकार बिथाङा लाइजामाव मा लिरना हरदों हराखै बेखौथ' आं मिथिनो इसा गैया नङा होमबा, बेखौ बुजिनो आद्रा गैया। नोंथांमोना निउसाव नुबाय जानांगौ बेवहाय ब्लक डेभेलपमेन्टनि जि रिकनस्ट्राक्सन ब्लकनि जि रिकनस्ट्राक्सननि बाथ्रा होनदों जायखौ जोंनि गभर्नरा निर्देश होदोंमोन थाबैनो मावफुंनांगौ। बे खामानिखौ दासिम मावफुङाखै, गोसो होआखै, उन्दुनानै थादों, जिरायनानै थादों, बेबायदि टाइपनि मोनसे लाइजामाव लिरहरदोंमोन नामा बेबायदि बुंदों आरो बिथाङा गोविंद बसुमतारी सारा। बिश्वजित दैमारी सारा बेखौ लानानै लाइजाम लिरदों नङा होमबा। जियानो जाया माने बाथ्राया ओरैबायदि माने बे मोनसे ब्लेम पलिटिक्स, बेखौनो ब्लेम पलिटिक्स। जायखिजाया इलेक्शननि समाव बेफोर सोलिखायो, बे बांद्राय गेदेर जेबो बाथ्रा नङा। नोंथांमोना थारैनो बुजिदों जाबायदि हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन मा जे बिजेपिखौ बिटिआरनिफ्राय आउट खालामनांगौ, बिटिआरथ' नङा बिटिसिनिफ्राय आउट खालामनांगौ बिथाङा बेबायदि बुंदोंमोन। आरो माबायदि आउट खालामनांगौ इउपिपिएल आरो बिपिएफ ज' जानानै माबा मोनसे रोखोमै खौसे जानानै बिजेपिखौ बिटिसिनिफ्राय आउट खालामनांगौ, बे जाबाय प्लेनिं। आरो बेखौसो रायलायबाय थाखादों मोन्नैबो पार्टिनि गेजेराव। जानो हागौ बिनि थाखायनो बेबायदि बिजेपिआबो स्टेप लाबाय खोमा आं बेबायदि बुंगोन। जानो हागौ बिश्वजित दैमारी बिथाङा बेनिखायनो बे मोनसे स्टेपखौ लाबाय खोमा। बिनि उनाव मा रोखोमनि स्टेप लालांगोन बेखौथ' समाजआ खिन्थागोन। नाथाय मोनसे बाथ्राया दुखुनांथाव, जोंनि जि बिटिआर गोजोन गोरोबथा बेनि जि गासैबो दफा बेयो मावफुं जाजोबाखिसै। थारैनो बे मावफुं जाजोबगोन ना जाजोबा बेखौथ' बुंनो हाला। बेखौ मावफुंनायाव जोंनि आसाम सरकारा मदद होनाय बाथ्रामोन, जोंनि भारत सरकारा बेवहाय मदद होनाय बाथ्रामोन, नाथाय माखासे बिथिङाव मावफुंजायाखै। नाथाय इलेक्शनाथ' फैबायानो, इलेक्शनाव जुदि बिपिएफ आरो इउपिपिएल ज' जानानै गेलेयो बै जि दफाफोर बेखौ मावफुंनायाव माबायदि जागोन बेखौथ' बुंनो हालिया। जोंनि आसाम सरकारा माबायदि कमिटमेन्ट लागोन अब्ला बेखौबो जों बुंनो हाया। माने क्रिटिकेल कन्डिसनखौ नुहुरदों, बबेखानि बे पलिटिक्सनि बाथ्रा इसिङाव हाबनानै बुंनायाबो बांद्राय इम्पर्टेन्ट नङा होननानै आं सानो। स' पलिटिक्सआव जेबो माने फिक्स जेबो बुंनो हाया, मा समाव मा जागोन। माने बयबो देरहानो थाखाय बेबायदिनो समजों लोगोसे मा जायो गाव गावनि डाइरेक्सनजों खामानि मावो नङा होमबा। स' नोंथांमोना बेखौ बुजिनाया मोजां। बेवहाय सबसे लाब गोनांसिना बेनो बिपिएफ आरो इउपिपिएल जुदि ज' जायोबा जोंनि थाखाय बांसिन लाब। बिश्वजित दैमारी बिथाङा बेबायदि ब्लेम खालामनो नागिराखै बेखौ जों बुंनो थाङा, नाथाय बिथाङा जिहेतु बिजेपिनिफ्राय बिनिखायनो बाहायबाबो गावनि पार्टिनि मुलाम्फाखौ नायखागोन नङा होमबा। बिनिखायनो बिथाङाबो ओरैबायदि बुंनो नागिरदों जे इउपिपिएल सरकारा जेबोखौनो मावाखै, बेबायदि लासै लासै बुंनो नाजागोन, समजों लोगोसे जानो हागौ। आरो बिपिएफआथ' बुंखागासिनो थादों इउपिपिएल सरकारा जेबो खामानि मावाखै, बेखौथ' बुंगासिनो थादों। स' बेबायदियाव बिजेपिनि इंगितआबो जुदि इउपिपिएलआ जेबोखौनो मावाखै, मावनो थिननायखौबो मावाखै, बेबायदि जुदि ब्लेम खालामबा थारैनो नेक्स्ट जि एलायन्स जागोन बेयो आंनि नोजोराव बिपिएफ आरो बिजेपि जानो हागौ। खारन दिनै बिजेपिखौ आउट खालामनो होनना बुंदों, सोरबा कंग्रेसखौ आउट खालामनो होनना बुंदों, नाथाय बिपिएफनि रेकर्डआ मा नोंथांमोना मिथिगौ। बिपिएफआ कंग्रेसजों एलायन्स जानानै सरकार दादोंमोन, बिनि उनाव बिजेपिजों एलायन्स जानानै सरकार दादोंमोन नङा होमबा। बिनि उनाव प्रमद बर'जों दैदेनजानाय इउपिपिएलआबो बिजेपिजों एलायन्स जानानै सरकार दादों। आरो बे बारावबो जों बेखौ बुंनो हायो, थांनाय समफोराव नोंथांमोना नुदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा बिजेपिजों फैनो जोबोर नाजादोंमोन, नाथाय बे सम्भब जायाखिसै। नाथाय दा आंनि साननाय बादिबा जुदि इउपिपिएलजों बिसोर खौसे जानो हाया थारैनो अब्ला हाग्रामा महिलारिया फिउचाराव बुंनो हाया बिजेपिजों एलायन्सआव फैनो हागौ बिथाङा।
BPF बा BJP जों एलायन्सआव फैनो हागौ नङाबा बिथांमोननि जि सुर बेनि डाइरेक्सना एसे चेन्जिं नुनो मोनदों जिहेतु मोन्नैबो पार्टिया ज' जानाय बाथ्रामोन नाथाय ज' जानायनिथ' जेबो राहा लामा गैलिया नोंथांमोन आं ब्रेकआप जाबाय होननानै बुंखादों स' थारैनो ब्रेकआपआनो बियो बेवहाय प्रपेगेन्डा पलिटिक्सआ जायगा मोनबाय माने नोंथांमोना गोसोआव लाखि बे प्रपेगेन्डाया खनसे हाबनायनि उनाव मिथिखादो मोन्नै पार्टिनि गेजेराव आरो खौसेथि जानायनि चान्सआ बहुत खम आं 0% होनना बुङाखै खम होनना बुंदों बहुत खम आंनि आइडियाथ' बेनो BPF UPPL ब्रेकआप जाबाय आरो फिउचाराव BJP आरो BPF एलायन्सआव फैनो हागौ बेखौ आं नुहरदों आरो बेबायदि जायोबा बिटिआर गोजोन गोरोबथानि माखासे दफाखौ हाग्रामा महिलारिया मावफुंगोन ना मावफुङा बेखौथ' समाजआ खिन्थासिगोन खारन हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआर गोजोन गोरोबथानि हेंथाखामोन बिथाङा बे गोरोबथाखौ एक्सेप्ट खालामा दिनैसिम बिथाङा बिटिआर सोदोबखौ बुंफेराखै सब BTC बुङो बिथाङा बबेखानि BTC बुंनायनि मोनसे लिगेलिटिबो दङ लिगेल दङ बेनिखायनो बिथाङा बुंनाय नाथाय बिटिआर सोदोबखौ आं बुंनाय खोनायाखै जियानो जाया मानो नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरदो आरोबाव आं मोनसे सासे मानसिनि कमेन्ट्सनि रिप्लाय होनो सानो जानांगौ बिथाङा आंनि भिडिअखौ नायो गेजेर गेजेर बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों बबेखानि बेबायदि कमेन्ट्सखौ रिप्लाय होनो गोनां कोनो दरकार गैया थेवबो आं होननो सानदों माने बेखौ इम्पर्टेन्ट होननानै सानदों बिथांखौ इम्पर्टेन्ट होनना सानाखै आङो बिथांनि सेन्टेन्सखौ इम्पर्टेन्ट होनना सानदों नोंथांमोनाथ' नुदों एबसुनि सायाव आं मोनसे भिडिअ बानायदों एबसुआ जोंनि हारिनि मोनसे माहारियारि आफाद बेखौ बयबो बुङो आरो एबसु थायोब्लासो जों गासैबो थागोन बर' माहारिया थागोन गासैबो आफादाबो थांना थागोन बेबायदि टाइपनि मोनसे आं बाथ्रा बुंदोंमोन बिथाङा मोनसे कमेन्ट्स लिरदों नोंथांमोना थारैनो कमेन्ट सेक्सन थांना नायबा नुनो हागौ आं रिप्लायबो होदों बिथांखौ जे बिथाङा बुंदों मा नोङो बर'नि संगठननि सोमोन्दै बेसेबां मिथिगौ बेबायदि मोनसे सेन्टेन्स होनदों नाय आङो बेखौ स्वीकार खालामो बर'नि संगठनफोरनि सोमोन्दै इमान 100% आंनाव नलेज गैया गोबां नलेज गैया दंमोनबाबो एसे बावगारलांबाय समजों लोगोसे बेफोरखौ सरसा खालामबाय थाया नालाय दोंनायाथ' बहुत दंमोन नलेजआ गैद्राय नङा नाथाय बहुत खम जाबाय मानियो गैया नाथाय आं बे बाथ्रा बुंनो लुगैयो दिनैसिम जोंनि बर'नि संगठनफोरनि जि जारिमिन बा जोंनि बर' हारियाव जाय समजों लोगोसे माखासे आफाद सोमजिदोंमोन मा जानो थाखाय सोमजिदोंमोन मानो सोमजिदोंमोन बोरै जोबलांनाय माया थांना थाखो बैफोरनि हिस्ट्रिखौ दिनैसिम रावबो मानसिया फैनानै जोंनिया बुंफेराखै जायफोर सुबुंफोरा मिथिगौ आं बिसोरखौ रिक्वेस्ट खालामो बिथांमोना ससियेल मिडियायाव फैनानै माने कमेन्ट लिरो बा बबेबा फेसबुकआव लिरो बा बबेबा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार जानानै चेनेलफोराव इउटुब चेनेलफोराव फैनानै बिनि सोमोन्दै खिन्थायो बा बिनि सोमोन्दै बिजाब लिरो डिटेल्स बिजाब लिरो जाय हिस्ट्रिखौ बर'नि संगठननि हिस्ट्रिखौ बेखौ लिरोबा जोबोर मोजां जागौमोन आं बेखौसो एडभाइस होनो सानो जुदि बेबायदि खालामबा जोंबो गोबां नलेज मोनगौमोन आरो बै नलेजखौ जोङो ससियेल मिडियानि थ्रुयै स्प्रेड खालामनो हागौमोन जोंनि बर'नि जि संगठनफोरनि जि जारिमिन जोनोम जानायनिफ्राय हमनानै बेफोर मा आलाय सिलाय मदद दं आलाय सिलाय मदद बबेबा गांसे बिजाब फरायबा बबेबा सोमोन्दै एसे आद्रा मिथियो बबेबा बिजाबखौ फरायबा एसे बाङाय मिथियो नाथाय माब्लाबो गांसेबो बिजाबाव माने क्लियार काट बेनि हिस्ट्रि गैया माने बर'नि जि हिस्टरिक बा बर'नि जि जारिमिन बे संगठनफोरनि जारिमिनखौ लानानै गुबुन गुबुन जारिमिनफोरनि सोमोन्दै मोजां क्लियार काट बिजाब दासिम गैया गासैबो इनफरमेसना आलाय सिलाय जानानै दङ स' बेबायदियाव आं बुंगोन जोंनि रावबो मानसिया मोजाङै बर'नि हिस्ट्रिखौ मिथिया होननानै आं बुंगोन सानैसो स्कलारनि बादै जायफोरा बर'नि जारिमिनजों लोब्बा बर'नि थुनलाइजों लोब्बा बर'नि मोनफ्रोम जाथायजों लोब्बा बै सुबुंफोरनि बादै रावबो मिथिया होननानै आं बुंगोन जोंबायदि साधारन मानसिफोरा रावबोआनो मिथिया होननानै बुंगोन बेनिखायनो आं नोंथांखौ खावलायगोन बेबायदि मोनसे गांसे ओरैबायदि बिजाब लिर नोंथांमोना कमेन्ट्सआवल' माने बुंनो हायो खालि जाम्बाल' बुंनो हायो मानसिखौ जाम्बा बुंनायजों सासे मानसिया जाम्बा जाजोबा लोगोफोर आरो मा मिथिगौ होनना बुंनायजों इनफरमेसना रायजोनि सिगाङाव फैया लोगोफोर नोंथाङा जेसेबां नलेज दं बेखौ स्प्रेड खालामनो सोलों जुदि नोंथांनि नलेजखौ गासै हारिनि थाखाय स्प्रेड खालामबा थारैनो बे जोंनि हारिनि थाखाय मोनसे सना हिरा मुक्ता बायदि जागोन बेखौ नोंथांमोना खालाम कमेन्ट्सआवल' जाम्बाल' होननो रोंबा जानाय नङा जाम्बानि डेफिनेसना जास्ट जेबो गैया जाम्बानि डेफिनेसना बेनो नों जायखौ जाम्बा होनदों नोंबो जाम्बा खारन जाम्बा मानसियासो गुबुनखौ थोंजोङै जाम्बा होनो नङा होमबा आइ मे बि जाम्बा आंबो जाम्बा जानो हागौ नाथाय बिनि ओंथिया बे नङा जे नोंथाङाबो सबखौबो जाम्बा होननो हागोन खारन जाम्बाया ओरैबायदि मोनसे सोदोब बेखौ बुंनायाव बांद्राय
टाफ नङा आरो जोबोर इजि बेनिखायनो आं रिक्वेस्ट खालामबाय बै जायफोरा गावखौनो बिराद मिथिगोन होनना सानो बिथांमोना बेबायदि इनफरमेसनखौ बर' जातिनि थाखाय कालेक्सन खालामनांगौ आरो बेखौ मोनसे महर होनांगौ आं बेबायदि बुंगोन नङाबा आं बेखौनो बुंगोन आं दिनैसिम जेसेबांखिनि संगठननि सोमोन्दै मिथिगौ बर'नि संगठनफोरनि जे हिस्ट्रि बियो मोजाङै दिनैसिम डिटेल्सआव लिरनायानो गैया बेखौ कालेक्ट खालामनो थाखाय खुनु राहायानो गैया बहुत बिजाब फरायबा बेयावहाय एसे बैहाय एसे बिदि मोनगोन आरो स' बुजिबाय नोंथांमोना जायफ्रा बेबायदि कमेन्ट्स लिरदों नोंथांमोना बे खामानिखौ मावदो नोंथाङा जुदि थारैनो हारि अनसुलाबा मात्र रायनायजोंल' हारिखौ अननाय जाया लोगोफोर थारैनो हारि अनसुलाबा आरो गावखौनो जुदि बहुत हारि अनसुला बिराद मिथिगोन होननानै जुदि दिन्थिदोंबा आरो बे खामानिखौ मावनानै दिन्थि अब्ला नोंथांखौ आं कौटि कौटि बाख्नायगोन धन्यबाद